नै लोगोफोर, ब्रयलार फार्मखौनो खुलिबायलै। केरेला सेरेला थांबाबो माथो खामानि दामानियानो मोजां जाया। ओंखायनो न'आव फैनानै ब्रयलार फार्मखौनो खुलिबाय जों, जेन थेन धार दुपार लानानैबाबो। नोंथांमोना नायलांदो माबोरै नुदो। नै बिथां राहुलजों आंजों खुलिबाय, सानै लोगो। बेयो 4 जाबाय दाउ फिसाया, 40 दिनाव फानजायो। 40 दिनाव 3 केजिनि आपबो जायो, 3 केजिनि एसे खमबो जायो। माबोरै जायो, लाब जायो ना लस जायो, नायनोसै बानायनानै। बेसेथो केरेला बेंगालर खारथिंबाय थानोब्रा। नोंथांमोनाबो सोरबा फिसिनो गोसोबा कन्टेक्ट खालाम जोंजो। सिनाय मोननायफोर दंबा फन हर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोबा लाइक हो, शेयार खालाम। सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अन्नानै, सम सम नायलांबाय थानोबा।